बड'फा गोजोरथियारि मावथांखिखौ बिथा खालामनानै सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा U13 football गेलेनाय हाबाफारि खुंफुंदों। सिलाफोथार दख'रायाबो दख'रानि सिङाव थानाय 13 बोसोरनि बैसोनि सिंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै जोलुर गेलेनायखौ हाबाफारिखौ खुंफुंदों। गेलेनाय फारसे उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ सांग्रांथि खालामनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जायो होनना फोरमायदों। जों गिबियावनो दिनै सिलाफोथार दख'रानि गुबुन गुबुन गामिनिफ्राय फैनो हानाय जों फंबायमोनखौ जों साबायखर बावगोन। बिथांमोना जोंनि सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायनाय लेखा दिनै फैनानै जोंहा जि 13 बोसोर बैसोनि उन्दै गथ'फोरखौ जोंहा सेलेकसन खालामनाय दंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जोंहा जोंनि बर' लाइमोनफोरखौ गेलेनायनि फारसे एसे सांग्रांथि खालामनाय बे लेखायैनो हयथ' थांनाय बोसोरावबो बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लादोंमोन। देग्लायबो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै मोनफ्रोमबो जिल्ला मोनफ्रोमबो दख'रानिफ्राय जोंहा आन्डार 13 फुटबल कम्पिटिसन होनो नागिरदों। बेनि लेखा जोंबो दिनै सिलाफोथार दख'रा हिसाबै नैबे जोंनि सिलाबालि गामिनि गेलेग्रा फोथाराव दिनै जों सेलेकसन खालामनाय जादोंमोन। बे हाबाफारियाव जोंनि सिलाफोथार दख'रानि गामिफोरनिफ्राय फ्राय 80सो जोंहा जोलुर जोगिरिफोरा फैदोंमोन। बिथांमोना बिनिनो जों दिनै 18सा गथ'फोरखौ जों सेलेकसन खालामबाय। थांनाय बोसोराव जोङो सिलाफोथार दख'रा हिसाबै जोंनिया धेमाजि जिल्लायावनो सेकेन्ड रानार्स आप जादोंमोन। जों आसा खालामदों देग्लाय हयथ' जोंना फार्स्ट रानार्स आप जानायजों लोगोसे डिस्ट्रिक्टआव जोंहा गोबां जोंनि उन्दै फंबायमोना जोंहा सेलेकसन जायो, जों बेखौ हास्थायदों। बिनिनो जोंहा दिनै आं गिबि गिबियाव आखु जोंनि गेलेमु नेहाथारि बिथांमोनखौ साबायखर होगोन, आंनि दख'रानि मावथि बिथांमोनखौ आं साबायखर होगोन। बिथांमोना जे एथ'बां अखानि बोथोरावबो फैनानै जोंनि गथ'फोरखौ माखासे थुलुंगा होनाय हाबाफारिखौ लाबाय, बिनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर होगोन। दा बे बिथिंनि फारसे जोंहा गेलेमु नेहाथारि दं, आं बिथांमोनखौनो माखासे खोथाखौ बुंनो खावलायगोन। खोब गोजोननाय मोनदों जे जोङो सिलाफोथार आनसलिकनि जानानै 13 बोसोरनि उन्दै गथ'फोरखौ जोङो लानानै फुटबल सेलेकसन खालामनायाव मोजाङैनो जालांदों। अखा हादोंबाबो गथ'फ्रा जोबोद गोसो होनानै जोदों बलखौ। आरो जोङो आसा खालामो जे फैबाय थानाय डिस्ट्रिक्टआव जोहैनायाव फार्स्ट रानारखौनो लाबोनो हायो होननानै जोङो आसा खालामदों। आरो जोंबो नाजाबाय थागोन, ट्रेनिंखौ जों मोजां होगोन। साननै सानथाम मोन्दोंबाबो जोङो नाजागोन। आरो गेलेगिरि फंबायमोनखौ मा मेसेज होनो सानो? बिथांमोना जे अखा बांखाबाबो फैनानै जोफैदों, बिथांमोना थारैनो न'खरनिफ्राय माखासे सुबिदाखौ मोनाखै। जों बेखौ गारजेनफोरखौ खावलायनांगोन जे बिसोरनि गाननाय बुटफ्रा सोरनाबा सोरनाबा जिनाय, सोरनाबा मुजा गैया, बेफोरखौ जोङो नोजोर बोनानै न'खरनि फारसे जोङो बुंहैनांगोन जे गथ'फ्रा नोंसिना मोजाङानो गेलेयो, गेलेनायाव गोसो होदों नालाय एसे नोंसोरबो रांफोरखौ होनानै गेलेनाय जि बुस्थु बेफोरखौ मोजाङै बायनानै होयो। माबायदि गेलेजानो लुगैयो उनाव फैबाय थानाय समाव? फैबाय थानाय समाव गेलेनायाथ' बिथांमोना मोजाङै गेलेदों, कचिंफोर गैयाबाबो बिथांमोना जोनाया जोबोद मोजां गेलेदों। रानिं दङ बिथांमोना, जोनाया हिट दङ। आरो दा आन्डार 12आनो हमजाया, 12निफ्राय एसेल' गिदिर बिसोरो बिथांमोना। दा 12 बोसोरावनो इसेबां एसे जोनो हादोंबा इयुनाव आन्डार 16 आन्डार 19 बेफ्राव मोजाङैनो जोहैगोन बिसोरो, मोजां कचिं लानो मोननाय जायोबा। ओंखायनो बिथांमोनखौ आङो बेखौनो बुंनो सानो जे गावनि साननायफोरखौ जि गेलेनो लुगैदों बेखौ जाफुंहोनो नाजानांगौ। सानहर नङाबाबो फुङाव खेबसे बेलासियाव खेबसे गेलेबाय थाबा मोजां जागोन आरो बिसोर बिथांमोना।